क'क्राझारनि 91 आरो बिलासिपारानि माखासे जोंनि भक्तफोर अज'ध्यायावहाय थांगोन नैबे स्पेशल ट्रेनजोंहाय टटेल 142 गासै जोंनि बे भक्तफ्रा जोंनि राम मन्दिर गोदानै जे बेखेवनाय जादों भगवान राम मन्दिर नैबे अज'ध्यायाव थानाय बेवहाय बयबो फुजा होनो थांगोन बिथांमोना गासिबो राम भक्तफोर बिथांमोना थांनानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि क'क्राझारनि आरो बयबो रायजो राजानि गाहामनि थाखाय आर'ज गाबहैनो नागिरदों जुदि जोङो UPPL हान्जानिफ्राय फैनानै बिथांमोननो फिथाइ सामथाइ लोंग्रा दै ड्राइ फ्रुट्स बेबायदि होनानै जाहाथे बिथांमोना नैबे स्पेशल ट्रेनाव जालांनो हायो बेनि थाखाय जों बे बेबस्थाखौ खालामदों आरो बेखौ खालामनो मोननानै जोबोद मोजां मोनदों जों बिथांमोनखौ हामलायनाय जासिदों बिथांमोना जे जाहाथे मोजाङै मोजां अज'ध्यायाव थांफिननानै राम मन्दिराव हाबनानै फुजा होनानै मोजां फैफिननो हायो बेनि थाखायनो जोङो भगवान रामनाव आर'ज गाबदों बियो बिनिफ्राय अज'ध्या सहैगोन बेसेबां घन्टा लायो बे स्पेशल ट्रेना आरो बिथांमोना साननै सानथामसो थागोन बेनि उनाव बिथांमोना फैफिनगोन अज'ध्यानिफ्राय बेखिनियानो क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।